खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां गिदिर गिदिर राजखान्थि दोलोफोरा बे समाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थाग थियारि जादों जानजि खाफ्रादों आरो बे समावनो मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय नाजादों थारैनो मख'नांगोन जे बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेराव मा जादों थारैनो बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेराफारसेजों बे समाव आसाम रायजोनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकियानि गेजेराव गावस्रानाय जादों नामा मा जाहोनाव बिथांमोननि जे बाथ्राया थामहिनबा बिथांमोननि जे बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बाथ्रा बुंलायनाया गोरोबाखै थारैनो नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्रा बुंनायखौ होनो थाखाय आखायाव लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिआरआव बा बिटिसिआव बे समाव गोहो थानायावल' जेराव बिजेपि राजखान्थि हान्जानि गोहोम दं बे गोहोम थानायावल' बे समाव बिजेपिआ बेयाव बिजाथि होगोन आरो बेराफारसेजों बिथाङा बुंथिदों दि सिगांनि सानाव 2021 मायथाइयाव जेब्ला बिटिसि बिसायख'थियाव ओंखारदोंमोन आरो बै समाव 25नि साखाथि फाखाथि बे समाव बिजाथि होनानै बिटिसि बिसायख'थियाव ओंखारदोंमोन आरो देग्लायबो बे बाराव बिटिसि बिसायख'थियाव बेनि साखाथि फाखाथिनो बे समाव बिजाथि होनानै ओंखारगोन बिजेपि राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो होनो थाखाय आखायाव लादों যোৱাবাৰ আমি 25টা সিটত খেলিছিলোঁ এইবাৰো আমি আশে পাশে সিটতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আটাইবোৰ সিটতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা নকৰোঁ थारैनो बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा बाथ्राखौ बुंथिदों दे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया सिगाङाव जेरैहाय बिजाथि होदोंमोन थिग बेबायदिनो देग्लायनि बिटिसि बिसायख'थियावबो साखाथि फाखाथि जे बे समाव बिजाथिखौ जेराव गोहोम दङ बे गोहोम थानाय जायगायावल' बिजेपि राजखान्थि हान्जाया बिजाथि होगोन होननानै रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन बियाबफोराव बिटिआरनि खुंगिरि आथिखालनि खुंगिरि प्रमद बर'आ देरहानानै फैथो आंनि आशीर्बादा थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव 20निफ्राय 26 थामहिनबा बे समाव सिगाङाव जाखिनि बिजाथि होदोंमोन बेनि साखाथि फाखाथिनो बे समाव बिजाथि होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बुंनाय बायदिनो बिथाङा थि बाथ्राखौनो बे समाव बुंबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि बिथां दिलीप सयकियानि बाथ्रा बुंनाया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गोरोबनायखौ नुनो मोनाखै बिथां दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे बिटिसिनि गासैबो बियाबाव मोन 40टा बियाब बे 40टा बियाबाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे गासैबावबो बिजाथि होनानै बे समाव ओंखारगोन बिजेपि राजखान्थि हान्जाया आरो बेनि थाखाय थै थां जुजिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि बिथां दिलीप सयकिया बिथाङा बेनि बाथ्राखौबो नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो होग्रोनो थाखाय आखायाव लादों जे 40টা সমষ্টিৰ 40টাতে আমি সংগঠনক যিমান পাৰো তৃণমূল পৰ্যায়ত শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আমি সৰ্বোচ্চ আমি जान प्राण लगाय आमी चेष्टा करिम बिथां दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव 40टा बियाबावबो बे समाव बिजाथि होनो थाखाय दिनैनि खालाराव बा दिनै जों क्लियार जानानै दं आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव थै थां जुजिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा नाथाय बे समाव बिटिसि बिसायख'थिनिखौ लानानै आसाम रायजोनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम रायजोनि बिजेपिनि बिथां आफादगिरि दिलीप सयकिया बिथांमोननि सानैनि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायाव बे समाव गोरोबैखौ नुनो मोनदों बिथांमोननि सिङाव बा गेजेराव माबा मोनसे फारागथि जादों नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे गासै बे समाव जेराव गोहोम दङ बे गोहोम थानाय बियाबावल' बिजाथि होगोन होननानै बुंदों
नाथाय बिथां दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे 40टा बियाबाबो थै-थां बे समाव बिजाथि होनानै बिथांमोनखौ देरहानायनि थाखाय थै-थां जुजिगोन होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव सोंथिया बेसो जे सोंथि जाखाङो जे बे समाव बिथां सानैनि जे दैदेनगिरिनि गेजेराव मोनसे गावस्रानाय सोमजिदों नामा जायनि थाखायनो बे समाव बिथांमोननि बाथ्रा बुंनाया गोरोबैखौ बे समाव नुनो मोनदों नोंथांमोनाबो बे समाव बिजिरनायनि गेजेरजों थामहिनबा बे समाव बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ लानानै बे समाव कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन गोजोन्थों বিটিআৰত বিজেপিয়ে কাৰো লগত এতিয়ালৈকে মিত্ৰতাত নিৰ্বাচন খেলা নাই ইয়া 15 চনৰ নিৰ্বাচনেই হওক 20 চনৰ নিৰ্বাচনেই হওক এইবাৰো বিজেপিয়ে বিটিআৰত নিজৰ শক্তি সামৰ্থৰে আমি নিৰ্বাচন খেলাৰ বাবে সাজু হৈছোঁ তামোলপুৰ 6 পৰিষদীয় সমষ্টি যিকেইটা আপোনালোকে প্ৰথমৰ পৰাই কৈ আছে যে যথেষ্ট আপোনালোকৰ সাংগঠনিক স্থিতি ভাল গতিকে এইকেইটা সমষ্টিত আপোনালোকে প্ৰাৰ্থী দিয়াটো কিমান এতিয়ালৈকে চিন্তা কৰিছে গোটেইকেইটাতে দিব নে গোটেইকেইটাতে সেইটো মানে এতিয়া আপোনালোকক মই কৈছোঁৱেই কথাটো আপোনালোকে কেতিয়াবা বুজি পায়ো বুজি নোপোৱাৰ ভাও ধৰে কিছুমানে আৰু কিছুমানে মই কোৱা কথাটো আধা অংশ কাটি কিনে প্ৰচাৰ কৰি দিয়ে শ্লাইড বনাই দিয়ে তাৰপিছত ৰাইজৰ বিভিন্ন ধৰণৰ কমেণ্ট আহে গতিকে মই তেনেকুৱা কৰিছোঁ যদি আপোনালোকে দেখায় পূৰা দেখাব লাগিব সম্পূৰ্ণ মানে আনকাট দেখাব লাগিব আধা কাটি দেখালে নহ'ব আনকাট দেখাই যদি মই ডিটেইলছ কম যদি আনকাট দেখাওঁ বুলি কথা দিয়ে আমাৰো ধৰি আছে নহয় ৰেকৰ্ডিং হৈ আছে না আমাৰো অঁ আমাৰো ৰেকৰ্ডিং হৈ আছে গতিকে আধা কাটি আধা কথা ক'ব নোৱাৰিব গতিকে যদি কয় মই তেতিয়াহ'লে ডিটেইলছত ক'ম 40টা সমষ্টিতেই ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে সংগঠন শক্তিশালী কৰি নিৰ্বাচনত নমাৰ আমাৰ পৰিকল্পনা আছে আজিৰ দিনৰ পৰিকল্পনা কিন্তু পৰিৱৰ্তিত ৰাজনৈতিক পৰিস্থিতি আজি জুন মাহৰ 6 তাৰিখে কি ৰাজনীতি চলি আছে বিটিআৰত আৰু অহা জুলাই মাহৰ বা আগষ্ট মাহৰ 6 তাৰিখে কি ৰাজনীতি হ'ব না আপুনি ক'ব পাৰে না মই ক'ব পাৰোঁ ৰাজনৈতিক সমীকৰণবিলাক সলনি হৈ থাকে ৰাজনৈতিক পৰিদৃশ্যবিলাক সলনি হৈ থাকে কিন্তু বিটিআৰক সেৱা কৰাৰ সংকল্পৰ সলনি নহয় বিটিআৰবাসীক সেৱা কৰাৰ সংকল্প সলনি নহয় সেইটো বিজেপিৰ সংকল্প সেইটো আমাৰ NDA চৰকাৰৰ সংকল্প সেই সংকল্পকে আমি সন্মুখত লৈ আগবাঢ়িম কিন্তু আকৌ এবাৰ কৈছোঁ যে 40টা সমষ্টিৰ 40টাতে আমি সংগঠনক যিমান পাৰোঁ তৃণমূল পৰ্যায়ত শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আমি সৰ্বোচ্চ আমি জান প্ৰাণ লগাই আমি চেষ্টা কৰিম কিন্তু সিদ্ধান্তটো আমাৰ কৰ্ণধাৰ সমিতিয়ে ল'ব সদৌ শেষত কি সিদ্ধান্ত হ'ব সেই সময়ৰ ৰাজনৈতিক পৰিস্থিতি কি হ'ব গোটেইবিলাক আকলন কৰি গোটেইবিলাক মনিটৰ কৰি গোটেই বিষয়বিলাক অবজাৰ্ভ কৰি আমি বিটিআৰবাসীৰ মাজত সমন্বয় বিটিআৰবাসীৰ মাজত একতা আৰু বিটিআৰবাসীৰ মাজত যাতে আমি উন্নয়নৰ ৰাজনীতিটোক শক্তিশালী কৰিব পাৰোঁ সেইটোতহে আমাৰ গুৰুত্ব থাকে